खुलुमबाय लोगोफोर दिनैनि नैबे भिडिअआ दुखुनांथाव भिडिअ नङा बेयो मोनसे रंजानाय एबा स्पर्ट्सनि भिडिअ नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सुबाइझार ब्लक BPF नि बानजायनायाव मोनसे गिदिर फुटबल खेला बियो दिनैहाय ओपनिं बे खेलानि प्राइसआ एबा बान्थाया जादों 30,000 आरो 20,000 बेजों लोगोसे गिदिर ट्रफिफोर दङ दा फुटबल खेलाया जागायनायनि सिगां माखासे हाबाफारि जेरै दा नै आलासिफोरखौ बरायदों आरो बेवहाय माखासे थैनानै थांनाय सुबुंफोरनि नामाव होनाय खेला हिसाबै दा बे खेला होनाय हिसाबै दा बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय आरो बे समावहाय नैबे जायगाखौ बेखेवनाय फिथा हानायनि गेजेरजोंहाय नोंथांमोना नायलांनो हागोन यस बे जायगाया जाहैबाय फस्लाबारि बिजनी एरियानि चिरां डिस्ट्रिक्ट बे समाव आरोबाव माखासे बरायनाय हाबाफारि जाय थैनानै थांनाय बिथांमोननि न'खरनि सुबुंफोरखौ दा आरो खोबथेनानै दोनदों साथाम सुबुंफोरनि सावगारि दा बिनि सिगां फिरफिला उराय होनाय हाबाफारिखौ लाग्रोबाय बे समाव माखासे थैनानै थांनाय सुबुंफोर जायखौ बिथांमोना गोसोखांनानै दिनै बे गिदिर खेलाखौ होदों दा बिथांमोननि सावगारिखौ बेखेवबाय दा नोंथांमोना नुनो हासिगोन बिसोरो सोर बेनि उनाव बिथांमोननि मुङाव बिबार बावनाय बिथांमोनखौ गोसोखांनाय आरो बिथांमोननि जिउमानि थाखाय इसोरनियाव आरज गाबनाय दा नोंथांमोना सावगारिखौ नुबाय गेजेराव दङ लेट राकेश बसुमतारी आरो बेजों आगखियाव दङ लेट उपेन गयारी आरो ओरै आगदाजों दङ जाहैबाय लेट पादाराम बसुमतारी दा बिथांमोननि मुङावनो नैबे फुटबल खेलाखौ एबा बादायलायनायखौ होनाय जादों दा बे समाव बिबार बावनाय हाबाफारि राकेशनि नोंथां राकेशनि बिफा हरिचरन बसुमतारी बिफा आरो बिमा लोगोनो दा नोंथांमोना नायनानै लादो नै लेट उपेन गयारीनि मुङाव रानार्स आपनि ट्रफि आरो चेम्पियनशिपनि थाखाय लेट राकेश बसुमतारीनि मुङाव ट्रफि मोननै गिदिर ट्रफि नै बिराद गोजौनो खेला जागायनायनि सिगां गुसुं एन्टारटेनमेन्ट माने मोसानाय जों एसे नायनि दानिया दिनैनि गाहाय आलासिखौ बरायनाय श्रीजुत जेम्स बसुमतारी MCLA अफ 16 नं निसिमा कन्स्टिट्युएन्सि गासिबो खेला दुलाखौनो जोङो एनकारेज खालामनांगौ जोंनि फैबाय थानाय जेनाखि उन्दै गथ'फोर बे उन्दै गथ'फ्रा जाहाथे एनकारेज जायो दा खेलाखौ जोङो नायदिनि दा प्लेयार्सफोरा दङ नै वार्म आपआव दा बे गोमो गाननायानो जाहैबाय 16 नं निसिमा कन्स्टिट्युएन्सिनि प्लेयारफोर निसिमा ब्लक युथ BPF नि आरो मोनसे टिमा जाहैबाय मानास सेरफां युथ BPF बे मोननैजों बादायलायनाया जागोन दा नैबे वार्म आपआव दङ जाहैबाय 16 नं निसिमा कन्स्टिट्युएन्सि युथ BPF नि दा खेलाया जागायसिगोन बेनि सिगां माखासे फर्मालिटिस एबा चेकिं दा नै बेबायदि चेकिं सोलिगासिनो दङ नै जोंनि निसिमानि प्लेयार्सफोर नै बिथांमोना यस बेनिफ्राय नैबे नेभि ब्लु ना मा होनो नैबे गाननाय बिथांमोनानो जाहैबाय
मानास सेरफांनि प्लेयारफोर नै बिसनियावबो चेकिं जानो थांगासिनो दं फर्मालिटिस आरो यस ओके नाउ दा प्लेयार्स एन्ट्रि टु द फिल्ड नै प्लेग्राउन्डआव हाबबाय यस नुथारसिगोन नोंथांमोना दिनैनि गेमखौ प्लेयार्स इन्ट्रडाक्सन जेरै मोनफ्रोमबो खेलाफोराव जायो मानगोनां गाहाय आलासि MCLA निसिमानि सार जेम्स बसुमतारी फुटबलखौ बेखेवनाय जाबाय दा गेम सुरु दा नोंथांमोनाबो नायलांदो आं गेजेराव जेबो बुंथ'लिया आरो जोबनायावल' आङो बुंहैसिगोन बिसोरबो देन्जारा गेलेयानोला दा लोगोफोर खेलाखौथ' आं गोलाव दिन्थिजोबनो हाया आं सुंद'ल' दिन्थिनाय जाबाय दा रिजाल्टखौ आं नोंथांमोननो होगोन बेनि सिगां नैबे बेस्ट प्लेयार सामफ्रामबोनि बेस्ट प्लेयार एबा मेन अफ द मेच बिथांमोना 700 खरि होबाय थायोनो दा नैबेखौ मोननो हादों जाहैबाय जोंनि निसिमानिफ्राय देरहानाय टीम हिसाबै नैबे निजोम फंबाया मोनदों नैबे प्राइजखौहाय कंग्रेचुलेसन ब्रादार दा बे समाव खेलाया जोबनानै थांबाय एसे बेलासि जाबाय अखा हाहांबो जाबाय खेलाया मोजाङै मोजां जानानै थांबाय खेलाया दहाय बुंनाय बादि बियो निसिमा ब्लक भार्सेस मानास सेरफां ब्लक BPF होनदो दा बे मोननैजों खेला जादोंमोन दा निसिमा ब्लकनि टीमा एबा जोंनिया 7 गल सोबाय बेनिफ्राय मानास सेरफाङा 1 गल दा जोङो देरहासार जाबाय दा नोंथांमोननि नैबे फुटबल खेला होनायनि गुबै उद्देश्यआ मा दिनै 10 सेप्तेम्बर दिनै जोङो रुंसारि राकेश बसुमतारी जोंनि सुबाइझार ब्लक इउनिटनिनो ब्लक इउथनि नैबे सोलिबाय थानाय बोसोरावसो बिथाङा हठात रुंसारि जालाङो जोंनि ब्लक इउथनि सुबाइझार ब्लक इउथनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा दा बिथांनि माने जिथु अबदान जोंनि नैबे पार्टियाव बे ओनसोलाव जों बेखौ थैब्लाबो बावनो हाया जायनि थाखायनो जोङो दिनै बिनि गोसोखां बा मेम'रि जोङो ट्रफि जों होदों दा बेजों लोगोसेनो जाहाथे जोंनि फुटबला जोंनिनो बे ओनसोलनि बा जोंनि बर' हालामनिनो मोनसे थैजों सोमोन्दो थानाय बायदि बुंब्लाबो बारा जानाय नङा बर'नि साफ्रोमबो मानसिफ्रानो फुटबलखौ अनसायो गेलेयो आरो जोंनि सा सानजा भारतआव माने जोंनि नैबे भारतआव जिथु जोंहा मोनसे बिहोमा दङ जोंनि बर'आबो मोनसे बेनि पार्ट उदाहरन हिसाबै जों बुंनो थाङोब्ला जोंनिनो गोबां बेबायदिनो इन्टारनेशनेल बा जोंनि बुहुम दरबाराव
जा नामजादा प्लेयारफोरबो थाहैबाय मख'नो गोनाङै जोंहा जेरै दुर्गा बर' हलिचरन नार्जारी लोगोसे जोंहा नै दाख्लैसो इन्टारनेशनेल जितु टीमाव केप्टेन हिसाबैबो महर मोन्दों जोंहा बिनानाव अपर्णा नार्जारी बिथांमोना जोंनि बर' आरो नैबे जोंनि हालामखौ गोग्गाथाव बा मोनसे बुहुमनि गेजेराव जोंनि बर'खौ मोनसे मोजां बिहोमा बा नाम होदों जों निस्सय बिथांमोनखौ बाख्नायनांगोन लोगोसेयैनो जिहेथु जोंनि खेला दुलाया जोंनि साफ्रोमबो माइन्ड मेलेम आरो देहा बेखौ गोख्रोङै लाखिनायजों लोगोसे जोंनि जितु समाजाव जितु जोंनि समाव लाइमोनफोरनि गाज्रि थासारि जेरै जौ जुवा ड्राग्स फरायनायनि बेला माखासे बुस्थुफ्राव नैबे खेलाजों लोगोसेनो जोङो डाइभार्ट खालामलांनो हायो बे उसिलायैनो लोगोसेयैनो बे जोंनि जितु जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जाहाथे खेला दुलाजों लोगोसे जोंनि गावनि आथिङाव गसंथानाय बा प्रफेसनेलिबो जोङो माखासे बुस्थुखौ जोङो लानो हायो बे उसिलायैनो बे ओनसोलनि बा जोंनि हालामनि गथ'फोरखौ बा गेलेगिरिफोरखौ जाहाथे जों उत्साहित होयो थुलुंगा होनाय नैबे हाबाफारि लानानै जोङो बे दिनैनि फुटबल मेट्चखौ रुंसारि राकेश बसुमतारीनि नामाव जोङो होनाय जादों आसा खालामो बे खेलाया दिनै जागाबाय जोबजासिम जाहाथे मोजां जालाङो आरो फाइनाल खेलायाव जोङो सानदों जोंनिनो बिटिसिनि आवगैनि चिफ मान होनो गोनां BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारी सारखौ लोगोसे जोंनिनो सेन्ट्रेल BPFनि भाइस प्रेसिडेन्ट आवगैनि BTCनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो सानदों लोगोसेनो जोंनि सेन्ट्रेलनि इउथनि वमेननि जों गोबां आलासिफोर लाबोनानै जों गाजा गोमजायै जोङो फाइनाल जितु सेरिमनि गेलेनाय बेखौ जों बानायनो थाखाय जोङो आखायाव लादों।